देरलाङि फिलफिलि हबावबायनो अननायजों ना फिसाफोरखौ अननायजों न'बो लुना होबाय दा फिलफिलि गंसे हबावबाय नै ना आवगायबोदो हारिखौ बासायनो बबे गोदान भिडिअहाय आंनि गोसो गोरबोजों बरायबाय लोगोफोर आंना भिडिअ दा साननैसो बिराद लेट जागासिनो लोगोफोर ओरैबायदि माने खामानियाव बिराद बिजिखायनो भिडिअ बिराद लेट जागासिनो नोंथांमोना एसे धैर्य हमबानो जाबाय दा लोगोफोर नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलाव बेजों लोगोसे ससे इन्ट्र भिडिअ नुनानै मिथिखाबाय नङा होमबा बे भिडिअआ मानि सायाव जेसेबांखि थांनाय समाव सासे मा होनो बेक्तिया फिसा साबा गोनां आरो न' गैजाया इन्जुर गैजाया जेबो गैजाया जुमाय लोंनानै थाबाय थायो बा जुमाय लोंनानै बिसिखौ बुलाबाय थायो गावनि फिसाफोरखौ नायनो रोङा गावनि फिसाफोरखौ मोजां जोथोन लाया होननानै जों ससियेल मिडियाआव गोबां नुनो मोन्दोंमोन नङा होमबा जोंहा बाजै समफ्रामारिनि फेसबुकनि थ्रुजों नङा होमबा दिनै फिन खेब आं नोंथांमोननि सिगाङाव बेखौनो फोरमायनो बा नोंथांमोननि सिगाङाव खोन्थानो फैदों जे बिथांमोना ओरैबायदि अनसायनाय मोनदों माने बेखौ बुंगोन ससियेल मिडियानि पावार दा गोबाङा ससियेल मिडियाखौ गाज्रियाव बाहायो गोबाङा ससियेल मिडियाखौ मोजाङाव बाहायनो रोङा दिनै ससियेल मिडियानि पावार बा ससियेल मिडियाजों ना दिनै गोबां बिथांनि न'खरा दिनै रेहाय मोनदों अनसायनाय मोनदों रायजो राजाजों नंगौना नङा बेयो माब्रैनिफ्राय जाखो होनोब्ला जोंहा समफ्रामारि बाजैनिफ्राय बेजों लोगोसे नों आं गोबां इउटुबारफोरा दिनै भिडिअ बानायनानै बिथांमोननि थाखाय हगारना होदों दा गोबाङा बुङो मालायनि भिडिअखौ मानो लादों मालायनि भिडिअखौ मानो हगारदों आरे बाबा जों हेफाजाब होदों रायजो राजानो देखायदों नै जोंनि बर'नि गेजेराव बिदि दं होननानै नङा होमब्ला दा बेफोरबायदिखौनो माने मालायनि भिडिअखौ लानानै हगारदों मालायनि भिडिअखौ लानानै बुंदों होननानै बुङो आरे बाबा जोङो सापर्टसो खालामो जेन बैसोर बायदि बा बिनि अनगायै गुबुनाबो नङा होमबा गुबुननि भिडिअखौ लामालाय मा जानो जोंथ' जायाखैना बिसोरनि भिडिअखौ जोङो बिथांमोननिखौहाय हेफाजाब होनोसो लायो दा बेखौनो गोबां मानसिफ्रा ओरैबायदि बुजिया सोमजिया जेबो नलेज गैयालासिनो जानला मोनला नांला बंसा कमेन्ट हरो नङा होमबा दा लोगोफोर बेफोरखौ बाद होदो नङा होमबा दिनै जोंहा सासे LJ कन्ट्राक्सन ना मा बेनिफ्रायहाय बै बिथांनो जिथुनाखि जुमाय फाग्ला फिसाला साबा गोनां नङा होमबा न'खराव जेबो गैयै बेखौथ' माने फिरफिला ना थ'थ' ना थम होनो बिदि गंसे होदों आरोखि LJ कन्ट्राक्सननिफ्राय ओमफ्राय दा बिनि सिगाङावथ' जोंहा सासे राजु चन्द्र नार्जारि बिथाङा बिथांनि न' इन्जुरखौ दुमना होखाबाय नङा होमबा दा बिनि सिगाङाव जोंहा समफ्रामारि बाजैखौ गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बेजों लोगोसे जोंहा मा होनगोन राजु चन्द्र नार्जारि बिथांखौ गोसो गोरबोनिफ्राय साबायखर मानो होनबा बिथाङा इन्जुर दुमना होदों आरो बेजों लोगोसे दिंखल गंसे बानायना होदों होननानैबो मिथिनो मोन्दों आरो बेजों लोगोसे LJ कन्ट्राक्सन नङा होमबा बिथांमोनहा मा होनो गंसे फिरफिलि थ'थ' बा बेखौ गंसे होदों आरोखि अब्ला लोगोफोर बे भिडिअखौ नायनानै ला बिनि उनावहाय नोंथांमोना आरो जोंहा माखासे राइडार्स मिट बा राइडार्स क्लाब नङा होमबा बड'लेण्ड राइडार्स क्लाब बड'लेण्ड राइडार्स मिनिस्ट्रि दा बिथांमोनहा जानाय लोंनाय माइरं बायदिसिना हैदों आरोखि अब्ला लोगोफोर नैबे फिरफिलिखौ नायनानै लाग्रो दिनै रायजो राजानि अनसायनायजों रायजो राजानि भिडिअ शेयार खालामनायजों ओरैबायदि माने बिथांमोना सापर्ट मोनदों दिनैनि दिनाव जोंनि बर'नि गेजेराव गोबां अनलायनाय दं बेखौ जोङो दिनै माने प्रुफ मोनदों आरोखि बे भिडिअनि गेजेरजों नै लोगोफोर बिराद गोजोनथाव खौरां दाख्लैहाय जाय न'खरा न'आ गैयामोन दा हनै आरो फिलफिलि गंसे हरबावबाय फिलफिलि गंसे हरबावबाय अननायजों ना बे भिडिअ भाइरेल जानानैहाय दायो आरो न'खौ लुना होबाय दा न'आथ' लुना होजोबखाबाय गंसे ना गङै न'आ गङै ओंखाम संग्रा ओमफ्राय हाग्राखौ इन्जुर दुमा होजोबबाय ओमफ्राय ओंखाम संग्रा लुना होबावबाय बा मयनि लुना होखो गोसोआव दंना मिथियोना मिथिया बबेनिफ्राय कलेजनि ओमफ्राय बबे कलेजनि खोन्थाना हरदो माने सोर लुना होदों बिराद खुसिनि बाथ्रा ना नोंसोरबो मिथिनांगोन जाय मानसिफ्रा लुना हैदों बेखौ धन्यबाद होनो नांगोन बेंटल कलेजनि ओमफ्राय सिगांनिया कन्ट्रेक्टर ना बासुगावनि
राजु ना मा नाम होनोमोन औ कन्ट्रेक्टरा बेखौबो हामबाय होनांगोन हो माने मा होनबा न' लुना होबाय ओमफ्राय नै आल फिलफिलि गंसे बे फिलफिलिखौ सोर होखो मा थुंग्रिमोन मानिफ्राय फुलाराममोन बबेनिफ्राय होदों जेनेबा मा पार्टिनिफ्राय होदों ना मानिफ्राय मा एनडिएफबिफोर एक्स एनडिएफबिफोरनिफ्राय आरो फिलफिलि गंसे मोनबावबाय नै ना मावना जानो थाखाय ना गारि सालायना जानो थाखाय ना आरो हरबावबाय नै बिराद गोजोनथाव खौरां लोगोफोर गोदान नै शरुमाव लायदों नामा खय लाखनि इयो 1.5 लाखनि फिलफिलि हरबावबाय अननायजों ना फिसाफोरखौ अननायजों न'बो लुना होबाय दा फिलफिलि गंसे हरबावबाय नै ना मा डनेटेड बाय नै LJ कन्स्ट्राक्शन नै LJ कन्स्ट्राक्शन डनेटेड बाय LJ कन्स्ट्राक्शन हरबावबाय नै बिराद गोजोनथाव खौरां आरो ना फिलफिलि गारि हरबावबाय दा ने मावनानै जादो एबाराव दे औ लोंखाले दा लोंथ'सै दे मोजां नुबाय ना नै जौ नागारनानैहाय लोंखाले दा खोन्थानांगोन मानसिफोरनि सिगाङाव मानसिफ्रा सोंहरबाय थायोना जौ लोंनो नाङा दे गथ'फोरखौ मोजां नायबानो जाबाय आरो बिराद खुसिनि बाथ्रा लोगोफोर नोंथांमोनहा मोनबाय नुबाय नङा होमबा माने नों आंनि सापर्टजों नों आंनि शेयार खालामनायजों रायजो राजानि अनसायनायजों दिनैनि दिनाव बिथाङा गावनि आथिङाव गसंनो हानाय मावनानै जानो हानाय माने लामा ओंखारबाय आरोखि गंसे फिरफिलि मोनबाय दा बेखौ मोजाङै इउज खालामनानै ना मोजाङै जोथोनै आलो गावनि असे आंगो बायदि साननानै बिथाङा बेखौ लानानै माने मोजां बाहायोब्ला दिनैनि दिनाव बेजोंनो निस्सय माबा मोनसे खामानि मावनानै जालांनो हागोन आरोखि आरो बेजों लोगोसे जोंहा बड'लेण्ड राइडार मा होनगोन दा बिथांमोनहा जानाय लोंनाय हैदों नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै ला लोगोफोर खोब बाखनायथाव खोब गोजोनथाव बेखौनो बुङो ससियेल मिडियानि पावार लोगोफोर ओमफ्रायहाय दायो लोगोफोर जोबोद गोजोननाय मोनदों दा आङो बेखौबो खावलायनो सानो जोबनायाव ना जाय बिथांमोनहा दिनै बिथांनो डनेसन हैदों डनेसन होबोदों बा डनेसन होदों बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा साबायखर बेजों लोगोसे बिथांखौ ओरैबायदि सिगिनानै गारबोनांगौ नेक्स्ट टाइम नोङो जुमाय लोंनानै बिसि फिसाफोरखौ बुग्लुं सुग्लुं खालामोबा जुमाय लोंनानै धंस' खालामबावोबा नोंखौ रायजो राजाया रावबो सापर्ट खालामनाय नङा रायजो राजाया रावबो नोंखौ मदद खालामनाय नङा रायजो राजाया बेफोरबायदि नोंखौ जेबो हेफाजाब होनाय नङा होननानै नोंखौ एबार खनसे बेफोरबायदि जुमाय लोंनानै दावराव दावसि खालामबा बुग्लुं सुग्लुं नोंखौ बुफैगोन जोङो नोंखौ एकदम बेबायदि खालामगोन खानानै बुगोन जोङो होननानै माने नोंथांमोना बयबो जाय बिथांमोना थांबावगोन बा जाय बिथांमोना हैदों बैसोरो एसे सिगिना गारबो माने मबाइल बायदिसिनाथ' गैखाया नालाय मबाइल बायदिसिना नायखाया नालाय माने बैफोर भिडिअफोरखौनो नुखाया नालाय बिसोरो माने जेबो रोङा नालाय दा बेखौनो जाय डनेसन हैनो हैग्रा बिथांमोना एसे सिगिना फैयोब्ला मोजां जागोन होननानै आं सानो आरो स्पेसियेलि आङो सम्फा बाजिखौ बुंनो सानो अन्नानै एसे नोंबो सिगिहै अब्ला लोगोफोर भिडिअखौ बेयावनो फोजोबबाय थेंक इउ सो माच फर वाचिं माय भिडिअ लाभ इउ अल बाय बाय